दिनै मा दाबो फैदियारा बे बाजैयालाय ना दिनै टिउसनावनो लांमा गथ'खौलाय ना दिनै फिसायसो दोनैखो ना माखो उन्दैखौलाय जमथारगोनलां दिनै बुरखायनानै आंनाव फोरोंहोफैथारनांगौ आं टिउसन लानांगौ बे उन्दैखौ ए हनै फैगौ र' बाजै र' बाजै मानोमोन आगै माबा बाजै बाबुखौ टिउसनाव दोनहैनो नागिरदों ना औ रामफलावसोथार जोंना गोजानथार ओमफ्राय माथोमोन आगै औ बाजै जा गोजान जाथारो टिउसनखौथ' आंबो लायो हा नोंबो लायो आंहा मोनथिथारा ना लायो बाजै आंनावनो लाहोफैदो आजाखौ मानो एथ' गोजान लायलाय दोनैलाय खालामबाय थानो सामफ्रामबो खाथियावनो आंनाव लानो हायोना गोगोम मोजां फोरोंगोन आं बेखौ स्पेसियेलनो टेकनिक होगोन आं ए होनबा बिदिबाथ' मोजांहाय आगै होनबाबो जों दिनै खेबसे थांस्रानानै फैसा होबोखानोसै बावलाला होननोसै आङो गाबोननिफ्राय नोंसिनाव लाफैनोसै आं नोंजोंनो बाजै गाबोननिफ्राय लाबोदो थिनथा राइटआव सफैनाय खालाम बिराद मोजां फोरोंगोन आं आजाखौ ओइ गाबोननि बेयाव लाफैसै ना होमबालाय औ बावनो लाफैनोसै गाबोननिफ्राय दे होनबा थाथ'दो आगै गाबोननिफ्राय फैनोसै दे जाबाय एबार गथ'नाया उन्दैखौ फोरोंफ्रि बिमाजों लाइन मारिनानै गोसोथोलायनो मोनबानो जाबाय माबा टिउसनखौ आङो रामफलाव होनो बाबायमोन एसे जानद्रायनो मोनबाय आङो मानो बे लांदां फारानिया दहाय जों टिउसनाव थांबा लाखिनानै बुंदोंमोन गावबो टिउसन लायैनो ओमफ्राय गावनाव लाफैदो होनदों आरो मालाय हा लांदां फारावलाय सोर टिउसन मास्टार दंबायबायोब्रा दंलै दङ दहाय जोंखौ आइजों आंजों टिउसनाव थांनायाव लाखिना रायलायदों गावजों मेरला मानसि लाफैयोनो औ मेरला लाफैयोनो माबायदि सोर टिउसन फोरोंग्रा दंब्रा बावलाय आच्छा मा नाम नामखौथ' सोंनाय जायासै जोङो ना बाबु हाब नामखौलाय मानो नांलायगौब्रा रोंबानो जायो लामा जिङाव न'आ हा सेंग्राना बोराय मानसियानोथ' सेंग्रासोन्दां मानसिया एसे गोजौ रांख्रेबख्रेब गावबो सिनाया नामबो मिथिया बोरै जानांगौब्रा बेलाय गोदाव सोरावसो जाद्ला हैगोनदां गावबा गाव स्कुलनि मास्टारफोरखौसो होनांगौलै टिउसनखौ बिसोरसो मोजां फोरोंरोङो लेसन लायै लेसन आब्रां जाब्रां गोदाव सोरावखौ फोथायनानै फोरोंला होबानो जागोन नामा उनाव बरनाम जाबा आंनि दाय गैयालै जानला मोनला जाब्ला होनखायो आं मा बरनाम जालाबायनांगौ उन्दै टिउसन फोरोंनाया बरनाम जायो नामा आरो जोंहाल' लाया ना मेल्ला मानसि लायोनो लाजायो लानायसै खेबसे रिजाल्ट मोजां मोनोबा लाबाय थानोसै आरो रिजाल्ट मोजां मोनाबा दस्रायाव होफिनसै आरो मा दे नोंसिनि गोसोसै लाजायोब्लालाय लाजायो खेबसे नायनायनो थां ओंखाम संदो थां बेलासिबाय अखा बांखा दा जारला जागोन थाब संखायाबा फराय दे मा टिउसन लाग्राफ्रालाय दिनै दाबो फैयाब्रा टाइमाथ' जाबायमोन ना नै 5 मिनिट बारा जालायलांबाय गथ'खौ मोजाङै फोरोंनो हालागि दाहा बिमाजों एसे लाइन लानो हाबानो जाबायलै आंहा फोरोंग्रायालाय मा फोरोंनो हानो आंनो रोङा नकलजों पास जाबोनाय मानसियालाय मा फोरोंनो हाबाय बायनोसै जिखुनु बिमाखौ गोसोथोनानै लाइन लानो हाबानो आमार डिउटि फैबायहाय आगै फैदो आजा बेखौनो फैला सानबायमोन आं बाजैयाबो बै बारान्दायाव जिरायफैदो लामायाव दा अखा हाबा उसुबिदा जागोन बे बारान्दायावनो जिरायना थाथ'दो बाबुनि टिउसन जोबसान्दि ए जायो आगै आंना जेरावबो थाजायो थौ आजा खाम जिरायदो बाजैया बै सियाराव जिरायथ'दो औ दे जागोन आगै हाब बिबा माबायदि फोरोंगोनहाय हजों रामफलावबो जानद्रायबाल थांलाय फैलाय खालामनो ओंखायनो खाथियावनो होनोसै सानबायमोन आं थोस टिउसन मास्टारानोथ' माबायदि जागोन जाखोब्रा लरफै फैनो मा ओंख्रि जाबोखो फोदै ए ओंख्रिया
सवाबिनजों जोगोनारजोंसोमोनलै। हे गोथाव मोननैबो गथा जिनिस ना सवाबिनाबो गथा जोगोनाराबो गथा जायो बिदिब्ला ओमफ्राय नोंखौ आदै होननांगौ ना सार होननांगौ? नों गोसो जानायखौनो होनजोबलै जेबो नङा आदैखौनो होनसिगोनदांलै जोंनि आफानिफ्राय एसे उन्दैसिनखाना नोङो। थै नों माखौ लिङो लिंदोलै मा फिबथै मा बिमायं मा बिफा जेनेरेलसो मिथिबाय दे इंलिस साबजेक्टखौ हानदो इंलिसखौनो लाजेननोसै दिनै मिथिबाय इंलिस रोंब्लासो ओंखाम मोनजायो आजिखालि मिथिगौ नोङो ए इंलिसखौनो लानोसै होमबालाय। माथो नागिरबाय थाखो नोंलाय? ए इंलिस लेखाखौ लाबोआखै नै आङो मेथ्ससो लाबोदों मेथ्सखौनो लानोसै नामाथाय? जायो बेखौनो हानदो मा मेथ्सल' बेलाय दुनियानि साबजेक्टखौनो फोरोंजोबगोन आं नोंनो नै बेफोरखौ मा रोखोम बोनांगौ बेखौ रोंगौ नोङो बिजनेसखौ दांख्रांख्रोफ्रांलाय मेथ्सखौलाय थैबायलै बे मेथ्सखौ बोरै फोरोंबावनांगौ आं बे गथ'नो आंनो हाया आं मा फोरोंबावनो आयौ मा मन्थ्र बेलाय मेगना नुवा नामा आदै मा गल'ल' नायबाय थाखो? नुयो नुनाया आजा माने बे बबे कम्पानिनि मेथ्स बेखौसो नायग्रोदां ओमफ्राय नैबे मोनसे गोलाव बोनाय दं नालाय बेखौनो मोनसे खोथा सानदों आरोखि आं बबे गोलावखौ नायना मा साननांगौ नोंलाय? थारमाने इंलिसाव गोलावखौ मा होनो बेखौ सानदां नोंनिब्ला मा होनो गोलावखौ इंलिसाव? इंलिसाव गोलावखौ लं होनो बेखौनो मिथिया नामा नोंलाय? बेखौ जों नार्सारियाव मोनबोखादों। आदसा गोलावखौथ' इंलिसाव लं होनबाय गोलावखौ इंलिसाव मा होनगोन? हाब बेसे गोलावखौब्रा? जेन'बा गोलावखौ लं होनबाय गोलावखौ मा होनगोन इंलिसनि? गोलावखौब्रा लं होनगोनब्रा बेखौ मिथिया नामा नोङो? आयौ माबायदि फोरोंनाय जाखो बिलाय मा लं होनलायथारखोसि आं एसे बोरैबासो मोनलायलांबायहाय जायखिजाया दिनै फार्स्टखाय बिदिनो फोरोंदों खोमाहाय बहानि इंलिस बिलाय जाम्बा जाम्बा लं होनाब्रा गोलावखौ इंलिसाव बिदि लं सोदोब गैया आइया माथो बुङो आंनिबाथ' बिदिनो जाथारनांगौमोन माने बे लंनि सिगां मोनसे फिसा जिनिस दाजाबदेरनांगौ सलं होनबानो गोलाव होननाय जायो आरोखि सलं बिदि होननांगौ लं होनबालाय एसे गाज्रि जायोना ए सलं बेनो गोलाव होननाय जायो आरो माने इंलिसजों बर'जों मिलाया इंलिसआ आलदा भाषा बर'आ आलदा भाषा इंलिसनि ग्रामार आरो बर'नि रावखान्थि मिलायलाया आलदा आलदा भाषानि फर्मुलाफ्रा मिथिबाय खुदै जेन'बा इंलिसाव आइ इट राइस होनो होमब्ला बेखौ जों बर'आव मा ट्रेन्सलेट खालामगोन आं ओंखाम जायो खिन्थु एक्सुवेलि जोङो ट्रेन्सलेट खालामोब्ला आं जायो ओंखाम बिदिसो जायो नङा होमबा बुजिबाय दा बुजिनायाथ' बुजिबाय आरो ओमफ्राय मेथ्स फोरोंनायाव आरो इंलिससो फोरोंबाय थाखो थारमाने बे मेथ्स साबजेक्टआ क्लास 10आवनो गाइड जायो जोबोयो ओंखायनो इंलिसखौसो एसे मोजाङै सोलोंनांगौ मिथिबाय अ नंगौ नामा आदै ओमफ्राय नोंनि हुदाया मा मबाइल सेरनो मोजां मोना मोना मबाइल नायनो मबाइलखौनो मोजां मोना जायो टेपसन गैयाबा सानसे नायो आङो हे होमब्लालाय नै आंनिखौ एसे नायदो हरलै हर पाबजिसो गेलेनो मोजां मोनलां डाउनलड खालामदोब्रा माथो जेबो गेम डाउनलड खालामनाय गैयाब्रा माखौ गेलेनांगौ बोरो लागायबाय गथ'आ आंजों टिउसन लानाय माने बिपद है नों डाउनलड खालामनानै गेलेदो आं माजों एसे रायलायहैनो दे पाबजिखौनो डाउनलड खालामना गेलेसैलां बाजै बरिं मोनबाय नामा मोनाखै बाबुआ बिराद ब्रिलियानखा नोंसिना एसे लिरहोबोबाय आं ए नंगौ नामा आगै नोंगौ बाजै बिराद खाफाल गोनां नोंसोरो बिदि फिसा मोननाया ए आंबो मोजां मोनो फिसाखौलाय माथायालाय दङ उन्दैया खिन्थु मबाइल थुनायानो बारा है जाजोबगोन बाजै जेबो सिन्था खालामनाङा नोंनि कन्टेक्ट नाम्बाराल' होलांदो बाजै माने टिउसनखौ एखनब्ला लानाय जायाब्ला आं थाब खोन्थाहरनो हानाय बायदि ओमफ्राय नोंसोरबो फैयै बायदिब्ला
थाब फन हरनानै खोन्थाहर आंनो ओइ मानसि फाग्लासो बे मा मबाइल नाम्बार बिलाबायखो बिलाय एफा खाथिनिखौलाय बिनांगौबा आंसो बिनांगौमोन दा मानसिखौनो एसे बोरैबासो मोनबाय आं मा सानहाबबाय थाखो बाजै होलांनो उसुबिदा नामा नाम्बारखौ अरजाया लाखिदो दे आंनियाव बुहरनानै दोनदो दे 7388900325 रिंबाय नै औ दे ओमफ्राय बाजै खौरांफ्रा मोजांखादा औ मोजां दंथ'यो माथो ओंख्रि जाबोआ गैयाहाय ओंख्रियानो आगै माबा फाथो दोलो ओमफ्राय ना बाथोनसोमोन बेनो गोथाव बाजै ओमफ्राय नोंस्रालाय माथो ओंख्रि जाखो आगै माबा जोंना दालि जहल अमा एवनाय मैखुन एवनायमोन बे माइहुङाव फुङाव मैखुन बेरो नालाय बेखौनो एवलांदों आइया ओमफ्राय सोरथो सङो माथो रावखौबो नुवा न'आवनो आइया संलाङो फुङावनो आइबो आफाबो सेरफांगुरियाव साहा दखान होयो ए जोंना ओमफ्राय नानि दङ क्लास 10 मोनबाय देग्लाय माबा बै रामफल बिल UN एकाडेमि स्कुलाव हस्टेल थायो ए होनबा हारसिंसो थाबाय थायो नोङो सानाव ओंखाम संना लाबोदो ना आं सिख्लाफोरखौनो बोरैबा मोनग्रा जाबायलै बाजै बिसोरो सिख्लाफ्रा सासेल' गोसथोनाय लायाना सानै साथाम गोसथोनाय लायो ओंखायनो एसे बोरैबा मोननानै लाथ'वाखै आं आयौ आगै सिख्लाफोरखौ लायाबा माबायदिखौथो लानांगौ आगै माथो बोरायानो सिख्लाफोरखौसो नागिरसोगारोलाय है बाजै आंहा बिदि नङा आंना नोंसोर बायदिखौसो बिराद फसायो हाबा लानो गोसो जायो नंगौना नङा नंगौलै नै हा बोरै दाफा जाखो बिसोरनि टिउसन लानायालाय गावसोर सानैसो फोरोंलायखोना माखो बिसोरलाय बे फाग्लासो टिउसन मास्टारा होद दिनै गलालै बिसोरो दाय साला नोंनि टिउसन फोरोंनाया बिदिसो जाबाय दाना गैलामोनलै उन्दैखौ फोरोंदों ना बिमाखौ फोरोंदों नोंलाय नोंबोथ' लाजिनो रोंखाया उन्दैखौ टिउसनाव लाबोदों ना नोंसोर टिउसन मास्टारजों लाइन मारिनो फैदों हा ओंखायनो होआ ओंखारदोंमोन आं मा फाव जादों बे नोंसिनि आखला हा नोंसिनि आजाखौनो मोजाङै फोरोंगासिनो दं आदा माने नट्स लिरहोदों नालाय आं बाबुखौ बे बाजैजों बेयावनो एसे मोजां गाज्रि सावरायनाय जादों आरोखि जा गाज्रि सन्देह खालामबायहाय नों जाम्बा ओमफ्राय मानोथो फैलाबायखो नोंलाय बावलाय मा जाखैसो होनदों नों नुवाखै नों उन्दैया लिरदोंना फरायदों माथो मबाइलावसो गेम गेलेगासिनो दं आरो बेलाय मालानिफ्राय टिउसन फोरोंग्रा जाखो हा गेमसो गेलेदों आरो बियो हाब दिनै हले सौदावबायलै दा न'आव सहैबा जाखासिगोनलै बे हाब आदा आं मा फोरोंनो रोङा जाखो सानब्रैजोंनो बेसेबां मोजां फोरोंबाय आङो नोंनि फिसाखौ एसे इन्टारभिउ लानायसाय इंलिसाव डेन्जार आङो नों बेखौ मिथिया टिउसन फोरोंलायनो दङब्ला मानोथो दासिमबो OHS खौनो पास खालामनो हानांलाय OHS पास जायाखै आरो बियो जारलाहाय टिउसन फोरोंनायाव माखासे टेकनिक थायोलै आदा OHS पास जानो रोङाब्लाबो मिथिगौ टिउसनखौ आङो नोंखौ बेनो दाहो होननानै बुंखादोंमोन मालायनिफ्राय लाबोनानै बोरै बेयाव फैखो नोङो मानो उन्दैखौ बेयाव सोफैखो मा मथलब दं नोंहालाय हा मा मुहिनि होनानै लाबोखो नों बेयाव उन्दैखौ आं गोजानाव थांनो बायो होननानैसो आरो नोंबो स्कुटि सालायबा रायो नालाय थाव सोनो हाया माया होननानै ओंखायनो खाथियाव होफैदोंमोन आङो बेनाव हा आंनाव फोरोंहोफैनाया मा उसुबिदा जाखोब्रा आदा हा नों गथ'खौ एसे टेस्ट खालामनानै नायना माबायदि रोंदों मेरला गथ'फोरखौ पास जाहोनानै मोजां स्कुलाव एडमिसन लाहोहरजोब्बाय आङो आंनाव टेकनिक दंब्रा बारा बुरजा फरायाखैब्लाबो आदा माब्रै उन्दैफोरखौ गोसोआव थाहोनांगौ बुजिनांगौ बे बुस्थुआ टेकनिकआ आंनाव दङ टेकनिकआ सोर लाफैयो माथो हारसिंसोलाय लाफैयो आदा मेरला उन्दैफोर लाफैयो आंनाव गरम बन्द नालाय सामार भेकेसन ओंखायनोसो फैयाखै दा नोंसिनिल' दङ फोरोंनायनि टेकनिक दंब्ला मानो उन्दैनो मबाइल होनानै गेम गेलेहोबाय थाखो हा नोंसोर सानैजों माबोरै रायलायबाय थानो हाखो आं नोंखौ मिथिखागौ नोङो कलेजाव फरायब्ला हायार सेकेन्डारि फरायनाय समाव सासे सिख्लानो लाब आखिलायनानै खुबैनानै हरनायाव सासपेन्ड जादों नोङो होख'जादों हाब आदा माखौ रायखांलाबायखोरा नोंलाय
बेखौ सासपेन्ड होनो नामा बेखौ एक्सपेलसो होनोब्रा एक्सपेल आसल खाथार टिउसन फोरोंग्रानो बबेबा सल'नि बबेबा माबानि बादिसो मोनबां मानसिखौनो टिउसन लाफा लाबले हिनजावफोर बुरखाय दाय ओरै फै थाब फै मा सिखारनो बादों नामा हौवाजों जिरायनो मोनाखै न'आदै मबाइला मोजां टिउसन मास्टारा बिदि स्टुडेन्टजों आदै होनजायो सार होननांगौआ फैद' थादो आगै मोजां टिउसन मास्टारजों लाफैथारदों नंदों बिसोरो लाइन जाहांनायखौनो थबस्र' बस'फैलायबाय है जेबो नंला लाइना क्लियारखा नोंनि फिसाया आंनाव टिउसन लाफैयाबाबो नोंनि हिनजावा आंनाव फैयाबाबो फन नाम्बारालाय हेल' ओइदिगे हेल' ओंखार आखल गाज्रि बिसोरो मा खालामनानै जानो सानखोनो आंखौ आंनि मान सनमान बे न'खरनि मान सनमानखौ जाजोबनो नागिरखो ना माखो नोंलाय मा जालाबायखो बिहा माखौ सन्देह खालामनानै बेबायदि मान सनमान जालायनायनि खोथा रायलायलाबायखो बियो सन्देह बे आंनि मेगन थाइनैया दहाय माबोरैथो नुहैखो नोंसोरखौ हा जरा जरा जिरायनायखौ हाथाय हारांगा सानैजों जाब रायलायनानै मिनिलायबाय थानाया मामोन बेलाय माखौ हारांगा जालायनाय मिनिनाय नुखो दे बिहा सोरथोमोन बिसोरलाय बे साला सालि मानैया सोरथोमोन बिसोरो उन्दैखौ मबाइलाव एंगेज खालामनानै गावस्रा एक्टर एक्ट्रेसफोर बादि रायलायनाया मामोन बेलाय साननै सानथामावनो बेबादि आवगायबायमोन नों आयौ आरो मास मोनसे मोननै लानांगौब्ला मा जायगौमोन नोंसोरो खारमारसिगौमोन नङा होमबा नोंसोरो मबाइल सेरदों ना मादों आं मोनथियाखैना मालाय मास्टारासो होनानै गारबोदों आंहा लिरहोदों नालाय लिरहोदों सानबाय उन्दैया फरायदोंना फरायाखै टिउसन मास्टारा मोजाङै फोरोंदोंना फोरोङाखै बेखौ नायनो थाङाखैब्ला मानोथो सानफा थोलो गाहाम उन्दैजों थाफाहैबाय थादों नोंलाय मास्टारा जुदि थिगखामोनब्ला टिउसन मास्टारा थिगखामोनब्ला मानोथो बाव थानांगौ दरखार दं नोङो बेनिफ्राय फैनानै आरामसे नोङो खामानि मावै दाङै आरामसे उनाव लायफिननो हायोना नोङो आं आसरितसो मोनखादों आं मिथिखागौ जे बे एरियायाव टिउसन मास्टार रावबो गैया होननानै हा ओंखायनो दिनै गोसो मोनस्रा माबायदि फोरोंदों होननानै आं नायखोमानायखायसो नायखोमा मोनबाथ' मा जागौमोन नोंसोरो बेखौनो सन्देह खालामनानै थांखादां नुहैमारबायमोन आङो नोंसिनि आखलखौ ओमफ्राय मा जाखो फोरोंदों ना मालाय उन्दैयाबो मोजां मोनदों उन्दैयालाय मानो मोजां मोना जानो मबाइला होबाय नालाय गेम गेलेनो मोनबाय गान नायनो मोनबाय उन्दैफ्राथ' बिदिखौ मोजां मोनखागोन ना माब्लानिफ्राय बियो टिउसन मास्टार जाफेरखो आं आसरितसो मोनबाय हायार सेकेन्डारिखौनो पास जायाखै बियो मा साहसै बियो टिउसन फोरोंनो होननानै नोंखौ लाखिखो माब्रै फोरोंहैखो नोङो हा रोंदों मानो रोङा जानांगौ आंनो खोनासंबाय थादों फोरोंनायखौ बे गथ'खौ जानला मोनला लांलाय लाबोलाय खालामनायावनो बरबादसो खालामसिगोन नोङो ओंखायनो आं बुंखायो नों टिउसनावबो दोनलांनो मोनला स्कुलावबो उन्दैखौ दोनलांनो मोनला नों आंनो दोनलांसिगोन मिथिबाय आरो आं बेनाव टिउसनखौ होआ आं रामफलावनो लांफिनगोन देहाय दे दोनलां आंहासो मोजां न'आव थाबाय थानो मोनगोन बेबायदि सेंग्राया बुरिखौ लाना खारनाय बुरिया सेंग्राखौ लाना खारनाय बाहाबा दोनखारला बायनायनि थाखायनो जोंनि बड'लेण्डआव सानफ्रामबो बांग्रि मावग्रा जाबाय दै बाना जाग्रा जाबाय बारहुंखा बारग्रा जाबाय सार अन्थाइ गावग्रा जाबाय अखाफ्रा गिदिर हाग्रा जाबाय आरो नुवाखै भुटानाव दै दानफ्र हरबाय मानसिफ्रा थैलाजोबनो नागिरगासिनो दं बेफोर गासिबो नोंसिनि थाखायनो हौवा हिनजाव जाफा जाफि जानला मोनला जानायनि थाखायनो जादों हा बेखौ हले गोसोआव ला आरो बेबादि खालामबावोब्ला दिगदार दङ बिदियावनो जाजोब्बाय बांद्राय थांग्रि मावनायफ्रा हिनजाव हौवा दोनखारलायनायनिफ्रायनो आरो बे लरग' जयलायाबो आंनि हिनजावखौसो फसायबावबाय गैलामोन आं सेस जोंबादि जाम्बा मानसिफोरनि हिनजावखौ लानानै खारो हौवाफ्रा मोजां मोनथारो नङा होमबा दे बुजिबाय एबारनिफ्राय हिनजावखौ न'आव दोननानै हौवानो खुद जेरावखि थाङा आं खारगोन आंनो मावजोबसिगोन एबाराव